खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी। नोंथांमोननि ओनसोलावबो पेट्रल आरो डिजेलनि आंखाल जादों नामा? नंगौ, बे समाव पेट्रल आरो डिजेलखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। रायजोनि माखासे माने ओनसोलाव पेट्रल आरो डिजेलनि गोबां आंखाल जादों, जेराव पेट्रल आरो डिजेल सोनो थांनानै थाव मोनैनि एबा पेट्रल डिजेल मोनैनि थाखाय न' फारसे गिदिंना फैफिननांगौ जादों। नंगौ, बे समाव बिग ब्रेकिं आपडेट। रायजोआव गोबां बार अखा फैनायनि जाहोनाव माखासे मानि ओनसोलाव थामहिनबा रायजोनि माखासे मानि ओनसोलाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेनाव आंखाल जानायखौ नुनो मोननाय जादों आरो माखासे पेट्रल आरो डिजेल सोनो थांनायाव माखासे नेम खान्थिबो खाना होनांगौ जादों, जेराव पेट्रल आरो डिजेलनि आंखालाव। बे समाव बिग ब्रेकिं आपडेट। पेट्रल आरो डिजेलखौ लानानै मोनसे गिदिर खौरां। रायजोनि दाब दाब ओनसोलाव एबा रायजोनि माखासे मानि ओनसोलाव पेट्रल आरो डिजेलनि गोबां आंखाल जादों। बे समाव नोंथांमोननि ओनसोलावबो पेट्रल आरो डिजेलनि बे समाव आंखाल जादों नामा? फिन फोरमायबाव। नोंथांमोना नुना मोनदों जेराव बे साननैसो एबा थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो गोबां रायजोआव बार अखा फैनायजों गोबां लामा दथायफोरा गोबां गाज्रि जादोंमोन आरो बेनि थाखायनो माखासे रायजोनि माखासे ओनसोलाव पेट्रल आरो डिजेलनि आंखाल जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। लोगोसे आरो पेट्रल आरो डिजेलनि थाखाय माखासे नेम खान्थि खाना होनांगौ जादों, जेराव मोनसेल' पेट्रल पाम्पआव डिजेल आरो पेट्रलखौ मोननो हानाय जादों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव आबुं खौरांखौ लाना फैनि। नोंथांमोननि ओनसोलनि पेट्रल पाम्पआव पेट्रल डिजेल दंना गैया? नोंथांमोननि ओनसोलावबो पेट्रल डिजेलनि आंखाल जादों नामा? बे समाव पेट्रल डिजेलखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। रायजोनि गोबां पेट्रल पाम्पआव पेट्रल डिजेल मोननो हायाखै होनना गोबां खौरां गोसारदों। रायजोनि गोबां पेट्रल पाम्पआव डिजेल पेट्रल मोननो हायाखै आरो बे थासारिनि थाखाय गोबां गारिनि बिगोमाफोरा पेट्रल डिजेल मोनैनि थाखाय गिदिंना थांफिननो गोनां जादों एबा गिदिंना थांफिननांगौ जादों, जायखौ लानानै दायो गोबां जायगायाव मोनसे सुबुंफोरनि गेजेराव दावराव जानो हमदों। करिमगन्ज नोगोरनि गोबां मानि पेट्रल पाम्पआ खालि जानानै दं। पेट्रल डिजेल मोनैयाव गोबां ग्राहकफोरा गिदिंना थांफिननांगौ जादों। जिल्लानि मोनसेल' पेट्रल पाम्पआव थाव मोननो हानाय जादों करिमगन्ज ओनसोलाव। बे समाव साखा खबनै गारियाव 200 रांनि थाव हरदों आरो साखा खबब्रै गारिनो 500 रांनिल' थाव हरनाय जादों। बे समाव फिन फोरमायबावदि करिमगन्जआव पेट्रल डिजेलनि गोबां आंखाल। करिमगन्जनि गंसेल' पेट्रल पाम्पआव थाव मोननो हानाय जादों आरो साखा खबनैयाव 200